खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ संबिधान बिथांमोननि बे आसाम आयेन आफादनि लांगोना मोखाङाव 37 नं सिटनि उफ्रा बिसायख'थिनिफ्राय एमएलए महरै देरहाबोनाय बिथां कुमिटेलनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ दिनै समायखिरा लाबाय बे समायखिरा लानाय बिथाङा माबायदि मोनखो मा अनुभव जादों बेनि सोमोन्दै आं बिथांनिफ्राय फंनैसो बाथ्रा मिथिनो लागोन जों केमेरा पार्सन समायखिरा लाबाय मा मोनदों सिगाङाव माने 30 तारिखआव रिजाल्टआव देरहासार जादोंमोनब्लाबो माने एमएलए हिसाबै होननानै आं बारा साननानै लानो हायाखै गोसोआ बारा माने एमएलए हिसाबै साननानै लानो हायाखैमोन नाथाय दिनै बेयाव फैनानै समायखिरा लानायनि उनाव आंबो सासे एमएलए जाबाय आरो बेनिफ्राय दिनै सारा एमएलए महरै समायखिरा लाबाय माने आसाम आयेन आफादनि एमएलए जाबाय दा बे एमएलए जाखांनायनि उनाव रायजो राजाफोरनि गिबि मा मेसेज होनो सानदों सारा समस्तिनि रायजो राजानो रायजो राजानो मेसेज दा गोबां मावनांगौआथ' दङ होबथानायखौ होबथानायनि खामानि आरो लोगोसे गोबां अनजिमाय बानायनांगौ आरो बे बाथ्राखौ जोंहा आसामनि गिदिर मानसि मानगोना नोंथाङाबो मिथिखागौ आरो बे केम्पेइनाव फैनाय समाव बेखौ नुनानै आरो बेनि अनगायै माखासे दंग' बान्दो एग्रिकालसारफोरनि जायफ्रा आबादारि बिथांमोननि थाखायबो जेराव दंग' बान्दोआ बान्दो बानायनानै होनांगौ जायो गतिके फैबाय थानाय समाव रायजो राजाफोरखौ खावलायगोन धैर्य लानांगोन एमएलए जादों होननानै मावजोबनो हाया स्टेप बाय स्टेप गासिबो मावनायाव हेफाजाब आरो मदद खालामनांगोन रायजो राजाफोरखौ खावलायगोन